हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान भिडिअआव स' नोंथांमोना बुंबाय थादों कमेन्टआव थाब भिडिअ लाबो होननानै नाथाय मा खालामनो लोगोफोर माने ओरैबायदि बेस्थ माने डिउटि ना आंनिया दा माबायावहाय कम्पानिनि डिउटि नालाय फुंनि 6टायावनो हरैजाय जोंनि 6टा जाबाथाय बिसिनि 6:30 जायो भुटाननि आं दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं दा भुटानावहाय कम्पानियाव डाम्पार सलायगासिनो ओमफ्राय फुंनि 6टानिफ्राय इन्डियानि 6टा बाथाय भुटाननि 6:30 जायो इन्डियानि 6टायावनो आं ओंखारलांनांगौ न'निफ्राय ओमफ्राय फुरा सानसे मोनानि 7टासिम आरो 10 घन्टा खामानि जायो माखासे जानायनि दानो ओमफ्राय 10 घन्टा डिउटि एकदम फुङावनो थांनांगौ आरो कम्पानिनि खामानि नालाय माथो बुंबावनो दा खामानि जानाय सिङावबो बाउन्डारि सिङाव भिडिअ खालामलाबायनाय आलाउड गैया बिनि थाखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै दिनै सानडे दिनै 12 अक्ट'बर फुजा थुजा जोबनानै थांजोबबाय ओमफ्राय भिडिअ लाबोनो हायाखै आं ओरैबायदि बेस्थ जाबाय थादों बे भिडिअआ गोबावनिखा आं नोंथांमोनखौ 100टा कमेन्ट फैयोबा ट्राकखौ माबोरै सलायो बिनि भिडिअ बानायगोन होननानै नोंथांमोना 100टा कमेन्ट खालामनो हायाखै 95 ना 96 आव थाबथानानै थादों बेनि थाखाय आं बे भिडिअखौ आपलोड खालामाखैमोन स' दिनै आं बे भिडिअखौ आपलोड खालामबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आं मोनसे खोथा खावलायनो सानो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै डाइरेक्ट गारि सलायनो नाङा माने भिडिअखौ नायनानै गारिखौ सलायनो नाङा सोरबा सासे अस्ताद बा ड्राइभार एक्सपार्ट ड्राइभारखौ साइडआव लाफानानै सोलोंबानो जाबाय दे आं बेखौ जास्ट माने सोलोंनो नागिरनायाव इनफरमेसन मोननायनि थाखायल' बानायदों बे भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोननो जुदि आरो डाम्पारनिबो नांगौबा डाम्पारखौ माबोरै सालायो डाम्पारखौ माबोरै जेक थिखोयो माबोरै ल'खौबो 4 व्हील माबोरै लगायो डिफेन्सियेल लक माबोरै खालामो बिनि भिडिअ नांगौबा ओमफ्राय आं बानायगोन नाथाय नोंथांमोनहा 1K लाइक खालामनांगोन दे अनलि 1K ल' लाइक खालाम ओमफ्राय आं बेयाव डाम्पारखौ माबोरै सलायो माबोरै ल'खौबो माबोरै डिफेन्सियेल लक खालामो 8टा 10टा जायो गासैथ' गियारा 10टा गियारखौ माबोरै लगायो बेनिबो भिडिअ बानायगोन स' 1K माने 1000टा लाइक नांगौ बे भिडिअआवहाय जुदि जायोबानो आं भिडिअखौ बानायगोन थाबैनो स' नोंथांमोनहा शेयार खालामबानो जाबाय दे अब्ला भिडिअखौ नायलांदो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव थांनाय ब्लगावहाय आं बुंदोंमोन नोंथांमोनखौ 100टा कमेन्ट जाबानो आं गारिखौ माबोरै सलायो ट्राकखौ माबोरै सलायो मोनसे भिडिअ बानायगोन होननानै नाथाय 100टा कमेन्ट दासिमबो जायाखै दिनै 27 आगस्ट टाइमा 10:11 जाबाय दासिमाव 100टा कमेन्ट जायाखै दे ओमफ्राय आंना मोनसे प्रब्लेमबो क्रिएट जागासिनो स' माब्लानि दिनाव आं बे गारिखौ गारनानै थांगोन खुनु गेरेन्टि गैया बेखायनो आं बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामखानोसै आरो माब्ला आपल'ड खालामनाय जागोन आं बेखौ नायनोसै आं रेकर्ड खालामखाबाय दिनैनो बायसान्स थाङोबाथ' आं न'आवहाय माखौ दिन्थिनो नोंथांमोननो एग्जाम्पलनि थाखाय ना बेखायनो आं बे भिडिअखौ रेकर्ड खालामखाबाय दिनै 27 आगस्टआवहाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन अन खालामाखै अन खालामनानै ला भिडिअआ सौहैयाना थाबैनो बेखायनो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामदोंबा नटिफिकेसनखौबो अन खालामनानै ला जाहाथे आंनि भिडिअ नोंथांमोननिसिम सौहैयो आरो भिडिअखौबो शेयार खालाम दे बे भिडिअखौ बिराद गरम दा दसे फांखा सलायाबानो थानो हाया फांखा सलायबाथाय दावराव बिरादनो ओमफ्राय माइकआ एसे प्रब्लेम होनानै नै हरसे चार्जिं होनानै दोनदोंमोन आं ओमफ्राय दासो एसे गोजा जाहांदों नै माने माब्रै जाखो रिसिभारानो गाज्रि जानानै माबायाखै माखासेफ्राथ' थिगैनो दङ बेखायनो दा फेनबो सलायनो हाया गरम फेन सलायबा माइक होयोबा माने फेननि आवाजखौ दामनो हायो आरो स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो मोनसे डिसक्लेमार दे बियो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै डाइरेक्टलि गारि रावबो दादां आं रोंखाबाय होननानै रावबो गारि दाहम स्टारिं दाहम बियो माने जास्ट इनफरमेसननि थाखायल' नोंथांमोनहा सोलोंनो थाङोबा एसे माने नलेज मोननायनि थाखाय आरो माखौ मा बुङो माबोरै खालामबा माबोरै जायो एसेबाबो माने स्टारिं हमफेराबा जोंखौथ' गोदो बेबायदि फोरोंग्रा गैयामोन आरो इउटिउबबो जोंनिथिं होनबा बेफोरबायदि 3G 4G बिदि इन्टारनेट इसिबां सुबिदा नङामोन ना गोदोहाय जोंथ' बिदिबो नुफेराखैमोन आरो बै समावहाय दाथ' इउटिउबाव एभेलेबेल मोनो आरो स' होमबाबो बर'आव दंना गैया आंबो मिथिया जायखिजाया आं नुफेराखै बर'आव दिनै आं फार्स्ट टाइम बानायदों बे भिडिअखौ नोंथांमोनहा डाइरेक्ट स्टारिं हमनो नाङा दै माने जास्ट इनफरमेसन नोंथाङा सोलोंनो थाङोबा जाहाथे एसे नलेज मोननायनि थाखायल' आं बे भिडिअखौ बानायदों दे
बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बे गारियानो जाबाय 1613 टाटा टीसी माने टार्बो चार्जार BS3 केन्टेनार बडी 24 फुट गोलाव बियो बडिया लोगोफोर जों फार्स्टआवनो आथिंजों गाग्राखौ सोलोंनानै लाग्रोनि मा माखौ गानांगौ आरो मा नाम जाय बिथांमोना गारि सालायनो रोंखायो बा गारि ड्राइभारखा नोंथांमोना भिडिअखौ नायाबाबो जायो बे भिडिअ जस्ट जाय बिथांमोनहा गारि सोलोंनो आसा दङ बा गारि सोलोंनो प्लानिं खालामगासिनो बा गारि सालायनानै जानो टारगेट खालामगासिनो बिथांमोननि थाखायल' इनफरमेशननि थाखाय दे बाहाय आथिंजों गाग्राया मोनथाम थायो दे मोनथाम थायो ABC बेखौथ' नोंथांमोना गोबां माने ड्राइभिं माबा भिडिअफोरावबो नुबाय थाखायो ABC दा बे ABCआ मा एयानो जाबाय एक्सिलेटर RPM जेरखम बाइकआव साग्रा गैया होमबा बियो बेबायदि एक्सिलेटरा बियानो जाबाय ब्रेक ब्रेकआ बयबो मिथिखायो ब्रेक माने ब्रेक जेरावबो साइकेलफ्रावबो थायो ब्रेक बियो गेजेरनिया ओमफ्राय बे जाबाय क्लाच हाइड्रलिक क्लाच नङा दे बियो बिराद गोरा क्लाचआ हाइड्रलिकआ गुरै जायो माने गारि फिसानि बायदि बियो पुराना क्लाच पुराना मडेल स' बे जाबाय क्लाच आरो ना क्लाचजों मा खालामनांगौ दा क्लाचआ जाहैबाय गियार सिफायनाय गियार सोलायनायाव खामानि होयो दे क्लाचआ ओमफ्राय ब्रेकआ जाहैबाय ब्रेकआ बयबो मिथिखायो ब्रेकआथ' मा माने ब्रेक गायोबा थायो गारिया ओमफ्राय एक्सिलेटरा जाहैबाय एक्सिलेटरा माने गारिखौ खारहोयो जुदि गियार सिफायनानै एक्सिलेटर गायाबा गारिया खारनाय नङा माने बे बोलो पिकआप आरो RPM बेखौ गाबानो ब्रां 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 गाबबाय आरो बुजिबायना सोरबा सोरबा मिनिलायलांबायसो दाना नेक्स्ट मिटाराव फैनोसैलाय बेफोरखौ सोलोंनानै लाग्रोनांगौ दे गारिखौ सालायनायनि सिगां माने बेफोरखौ मिथियाबा एसे इनफरमेशन थानांगौ बेफोरखौ बेखायनो आं बेखौ खिथाग्रोदों बे जाहैबाय बेट्रिनि इन्डिकेटर बियो जेराव मेराव थाया बियो एक्सट्रा लगायनायसो बेट्रिनि दा माबायाव दङ जिर'आव स्टार्ट गैया नालाय गारिया स्टार्ट जाबा माने गोजौआव थांगोन आरो बियो होमबा बेट्रिया चार्ज दङ ओरै गाहायाव थाबाथाय चार्ज गैया आरो जिर'नि गाहायाव थायोबा माने स्टार्ट जानो मुस्किल जायो नैबे गेजेराव माबायाव थाफैबाथाय 50आव थाफैबाथाय स्टार्ट जाया आरो गारिया बे 24 भल्ट गारि दे थरनै बेटारिया आरो नैबे जाहैबाय RPM एक्सिलेटरनि बिनि बेखौ गायोबाथाय बियो माने आप डाउन जागोन आरो जेसेनो गायो एसेनो गोजौ दावखोगोन RPM बियो एक्सिलेटरनि मिटार बियो नों बिसिबाङाव गागासिनो एक्सिलेटरा बे खिथाबाय थायो आरो ओमफ्राय गाब्रांलाबायनो नाङा नैबे गोथां होनाय दंखायो नै इक' मड होनो बेखौ बे 15निफ्राय 20 सिम दंना होमबा थावा एकदमबारे माइलेज होबाय आरो बे गोथाङाव बिनि बारा गानो नाङा बिनि खमबो गानो नाङा आरो इक' मडआव बेखायनो मानसिफ्रा मिडियामाव गारिखौ सालायना बे गिदिर ड्राइभारफ्रा स्पिडबो नङा आरो लासैद्रायबो नङा बे आरो माने एकदम मेनुवेलि एकदम थाव जाला आरो बिसिमाव गोथाङाव खोलैनानै सालायबाय थाबाथाय RPMखौ बे जाहैबाय एयार ब्रेक नालाय बियो एयार दै बार गारियाव बिसिबां बार जमा जाखो बियो माने बार जमा जानानैसो ब्रेक गाबा ब्रेकआ मा होनो बारजोंसो प्रेसार जानानै ब्रेक हमो नालाय एयार ब्रेक होनो बे गारिखौ 1613 बियो एयार ब्रेक गारि फिसानि बायदि माने ब्रेक अइलजों थाया आरो नै ब्रेक अइलालाय दं होमबाबो बे जोंनिया ब्रेकआव थाङा बे क्लाचनि थाखाय लागायदों बेखौ क्लाचआवसो थाङो जोंनिया अइल गैया आरो बे ट्राकआ माने बारजोंसो ब्रेक थायो नोंना बारा बिसिबां दं जुदि खमबा नैबेयाव ल' खिथागोन आरो ल' एयार प्रेसार बार खमबाथाय नोंना गारिया खारनो नागिरा हेन्ड ब्रेक जानानै थायो बे ओंखायनो बे ट्राक गिदिरफोरा माने स्टार्ट खालामनानै गोबाव गायोना बे बारखौ बानायो आरो माने हरावहाय गनानै थाजोबो सिमनानै थाजोबो बे डाइफाम लिकबा थ' आंना दा दङ नै बारा आं दहायसो स्टार्ट खालामदोंना फुङाव 8नि गोजौआव दङ नै दा बराबर दं आरो बेजों माने मोननै नालाय बार थिंखिया मोननै बेजों ओमफ्राय नैबे जाहैबाय थावनि दे थावनि बियो दाथ' जोंना मिटारा थाव मिटारा गाज्रि जोंना बियो खामानि होआ दा आं साबि अन खालामदों फुल देखायबाय थायो नै थावा दा फुल गैया दे 30 लिटारसो दङ फुल देखायबाय थायो माने गाज्रि जाबाय बे मिटारा ओमफ्राय नैबे अइल बार बियो प्रेसार अइल प्रेसार बेबो गाज्रि जाबाय माने बे प्रेसारफोरखौ खिन्थायो आरो माबायदि सोलिदों मोजाङै दंना गैया बे मबिल इन्जिन अइलफ्रा माबायदि साप्लाइ जादों बेफोरनि थाखायमोन आरो बियो गाज्रिसो बेबो ओमफ्राय नैबे जाहैबाय
टेम्पारेचारखौ मिथिखायोना नोंथांमोना टेम्पारेचार गुदुं गुसुनि थाखाय माने इन्जिना बेसेबां हिट जाखो बेसेबां मा जुदि बेयो 80नि गोजौआवबा फुरा गारिया हिट जाबाय आरो दसे दोनथ'नांसिगौ बा रेस्ट लानांसिगौ बेफोरबायदि जाहैबाय आरो बेयो माने 80नि गोजौआव थांबाथाय आरो दै गैयाबा बे हिट जायो दे बिरादनो गारियाव दै जेनेबा दै गैयाबा गरम जायो नालाय गारिया होमबा बियो बिराद दसेनो दावखोबाय आरो 18+100 बिदि थाहैबाय होमबा गारिखौ नोंथाङा सलायनांला आरो दोननांसिगौ बेथ' एयार जाहैबाय बारनि बेबो ओमफ्राय नैबे जाहैबाय बे स्पिड मिटार दै स्पिड मिटार किल'मिटार जिखियानो होना स्पिड मिटारबो होनो किल'मिटारबो होनो माने बेयो स्पिड खारनायखौ खिन्थायो आरो नोंनि गारिया बेसेबां स्पिडाव खारगासिनो 30, 40, 60, 70, 120 सलायदों 80, 80 स्पिड सलायदों होनोना बे आरो किल'मिटार माबा बेयो मिटार ओमफ्राय बेयावनो दङ अड'मिटार ट्रिप मिटार बेफोर आरो नैबे गाहायनिया माने दासिमाव बेसेबां किल'मिटार खारखो आरो जिर' खालामनानै बिनिफ्राय जेन'बा गुवाहाटीनिफ्राय बङाइगाव थाङोबा खय किल'मिटार बेखौ नायजोबनो हायो आरो बाहाय ट्रिप माबा जिर' बानायनानै बे आरो दे बेबाहाय सुइच दंलाजोबोमोन मोनसेबो खामानि होला बियो खामानि होला बख'जोबनायसो माने डेशबर्डखौनो मडिफाइड बानायनाय बेखायनो बे खामानि होला बख'जोबबाय बे माने इन्जिन ब्रेकमोन दे बियो इन्जिन सोरबा बे ट्राकफोरा फुरा स्पिड सलायनाय होनोना ब्रेक गाबा नैफोर गाबनाया बेयो आरो इन्जिन ब्रेक माने फुरा इन्जिनखौ ब्रेकिं खालामो आरो बे हाजोफ्राव खामानि होयो बियो बेफोरबायदिमोन आरो बेखौ रायलायथ'ला ओरै जाहैबाय इगनिशन बे साबि दै साबियावनो ट्राकनिया लाइट थायो नै ओरै खालामबा बे मा होनो पार्किं लाइटआ जोंबाय दे बियो पार्किं लाइटआ ओमफ्राय बेखौ होथारबा फुल हेड लाइटआ जोंबाय बख'बा गारिया बन्द' जाबाय आरो इगनिशन अफ ओमफ्राय सोबा नारसोबा इगनिशन अन जाबाय नै बेखौ बख'बा बन्द' जाजोब्बाय बेलाय नै ओमफ्राय नारसोफिनबा अन जाबाय इगनिशना बेयो बेट्रिनि सिगनाल जुदि बेयो मोफ्लामबाय थादोंबा बेट्रिया गाज्रि आरो बेबो सिगनाल होयो दा जोंना बेयाव एक्सट्रा लगायनाय दंखायो होमबाबो बेबो बेट्रिनि सिगनाल बियो दै ओमफ्राय नैबे फिसा जाहैबाय पार्किं माने हेन्ड ब्रेकनि बियो हेन्ड ब्रेक ओमफ्राय नैबे वाटार इनफिउलबाथ' मिथिखायो माने दै मिक्स जायोबा बेयाव सिगनाल होगोन ओमफ्राय बे इन्डिकेटर ओमफ्राय बे आफार दिफार फग लाइटफोरनि बियो फग लाइटथ' गैया ओमफ्राय नैबे हाजार्ड लाइटनि बियो माने मोनब्रै इन्डिकेटर नङा होमबा बेनि आरो दा मोनब्रै सारि खनाजों जोबना दं इन्डिकेटरा बेखौ बोयोबा गारि फिसानि बायदि लगायदों नै बिदियावसो थायो सुइचआ बख'जोबनायसै बे आरो हाजार्ड लाइट होनो बेखौ ओमफ्राय बे जाहैबाय क्लाचनि अइल दे अबेबा लगायनानै लायो बेबो मडिफाइड सिङाव बाव लगायना होदों नैबे जाहैबाय हेन्ड ब्रेक दै गोजौजों बोखोयोबा हेन्ड ब्रेकआ बन्द' जाबाय दा ओमफ्राय बोख्लायोबा हेन्ड ब्रेकआ नांबाय दे दा हेन्ड ब्रेकखौ माने गारि थाथ'बाथाय नों ओंखारनांगौबाथाय हेन्ड ब्रेक लगायथारनांगौ दे कम्पालसारि हेन्ड ब्रेक लगायाबा मालाबाबो ओंखारनाङा गारिनिफ्राय ओमफ्राय बेखौ लुकिं ग्लास होनो दे बेखौ उननिखौ नुहुरो माने उनाव जा एक्टिभिटि बा गारिफोर बायदिसिना फैगासिनो बेक खालामनोबा ओरैजाय इन्टारभिउफ्राव गोदोना बख'नानै ओरै नाहरोना मानसिफ्रा ओरै गोदोना बख'नानै नाहरोना खोरखिजों बेबायदि मोना दे इन्टारभिउआव बे लुकिं ग्लासजोंसो नायजोबनांगौ आदत बानायखा आरो गारि सोलोङोबा बेजों नायनानै फावसिनाय हरैजोंबो दङ दे हरैजों नै जि फोराननायखाय नुहुरा दाना गियाराव फैदोलाय दा गियाराव दङ दे बियो क्लाच गादो निउट्रेल खालामसै गियार पेट्रना थिग दंना गैयाथाय दङ थिगैनो दङ माने गियारा बियो ट्राकफोरनिया फुरा माने दस्रा लगायनाय जाजोबो पेट्रना बबेबा थिग नङा बे थिगैनो दंजोबनाय 1 2 3 4 5 6 बेगजों 7 गियार दै स' गियारखौ मोजां गोसो होनानै नायनानै ला दै दा गियारा नै ओरैबायदि थायो दा निउट्रेलाव दङ निउट्रेलाव थाबा ओरैजाय नारख्लेंबा माने गुरै जायो आरो दै निउट्रेलाव थायोबा गियारा ओमफ्राय नोंहा गियाराव थायोबा ओरै नारख्लेंबा थाङा आरो गियाराव नांबाय नालाय बाहाय माने ओरै गेजेरजों ब्लेंक बोनाय दंखायो ओमफ्राय बाहाय मोनसे ख्रोब ख्रोब हाबग्रा लामा दं आरो गियारा जेनेबा 1 नाम्बाराव ख्रोब हाबबाय बेलाय 1 नाम्बार दङ ओमफ्राय 2 नाम्बारा ओरैजोंमोन नै नुला गोमोरजोब्बाय ओरै बोबा 2 नाम्बार हाबबाय आरो 3 नाम्बार सिदा बोबा 4 ओरै नारख्लेंबा 5 6 बिदि माने लामा दंजोबखायो आरो बाहाय दै नै बे ओरै नुदोंना नोंथांमोनहा माबा बोनाया सिन बोनाया बे लामा आरो गाव गाबागाव ओमफ्राय दा बे लामाखौनो नागिर सोनांगौ आरो गियार सोनायाव मिथिबाय बे हाबनो नागिरा गियारा बेनो मेना माने आन्दाज गैयाबा नोंथ' बेयाव ओरै नायनानै गियाराव बेयाव नायै गियार सोलायबाय थानो हायाना नोंना नोजोरा ओरैसो थानांगौ लामाजोंसो ओरैसो थानांगौ दै नों बाहाय नायनो मोना
माबाखौ मेगना नोंना नोजोरा सिदा ओरैसो थानांगौ लामाजों ओमफ्राय ओरै लुकिं ग्लासाव हरै नायलाय ओरै नायलाय दै बेहाय क्लासाव नायलाय गियाराव नायलाय मिटाराव नायलाय बिदि खालामोना नों गारि सालायबा फुरा नोंना नोजोरा ओरै सोर थांदों मा गारि फैदों सोर बारस'दों फुरा सिगांजों थानांगौ आरो नोजोरा ओमफ्राय लुकिं ग्लासाव उनजों मा गारि फैगासिनो बाइकफोर बारस'नो नागिरदों नामा अभारटेक खालामनो नागिरदों नामा बेखौ फुरा नोजोर थाबाय थानांगौ नोंना मोननैबो लुकिं ग्लासजों दै बाव नायनानै सालायनाय बेबायदि नङा दे दा गियार लामाखौ माबोरै नागिरो माने नै 1 नाम्बार सोनोबा नोंना 1 नाम्बार दंना ओरै 1 नाम्बार सोनोबा ओरै नारख्लिंनांगौ एकदम जिङाव नालाय बियो माने गेजेरजों लामा दं दे अबे गियाराव होनो गेजेरजों दंखायो नालाय थिनाव होनोबा ओरै थिनाव गेजेराव लाबोदो सिदा नारदो होमबा थिनाव हाबबाय आरो ओमफ्राय फार्स्टआव होनोबा एकदम ओरै नारख्लिंथारदो ओरै जिङावसो नालाय फार्स्टआ एकदम जिंसिम बोबोदो नारना होदो ओरैजाय होमबानो फार्स्टआव नांबाय आरो 6आव होनोबा ओरै निउट्रेल खालामदोलाय एकदम ओरै नारख्लिंदो ओरै लास्टआवसो नालाय 6आ 6 नाम्बार गियारा ओरै होदो आरो एकदम खनाजों नारबोथारदो 6 नाम्बार गियार होमबाना दा फार्स्टआव खारहोजेननायावथ' नोंथांमोनहा 2 3 4 5आव होनानै खारहोनो हाया गारिखौ 1 नाम्बाराव होनांगौ नोंथाङा 1 नम्बर होग्रोनांगौ जाहैबाय गारिखौ खारहोनो गोरनोबा नङा होमबा 1 नम्बर होग्रोनांगौ नङा होमबा दा 1 नम्बर होनोबा नोंथाङा ओरै नारख्लिंदो एकदम जिङाव दै 1 नम्बरा एकदम ओरै नारहरग्रोदो ओमफ्राय ओरै होदो आरो हौरै जिङाव नारहरनानै माने गेजेरजों लामा दं नालाय निउट्रेल हौरै जिङावसो नालाय 1 नाम्बारा नारख्लें हरथारनानै नारदो आरो होमबा 1 नम्बराव नांबाय दै 2 गियाराव होनोबा निउट्रेल खालामग्रोबाय गेजेराव थाफैबाय नालाय निउट्रेल जाबाय ओमफ्राय हौरै नारहरदो 2आबो ओरैसो नालाय हौरै जिंजों हौरै नारहरदो ओरैजाय ओमफ्राय बोगासिनो बोदो आरो हौरै खनाजों थांनानै बोखोबाय होमबाना 2आव नांहैबाय दे ओमफ्राय रिभार्स बेगाबो बिदिनो बिथिंजायनो रानिंआव बेगाव हाबा आरो बेगाव आरो नारथाबथारनांगौ बेगाव माने ओरै खनाथारावसो नालाय बेग होनोबा नै ओरैजाय एकदम नारख्लेंथारदो ओमफ्राय ओरै बोदो होमबाना बेगाव नांबाय आरो दे एकदम हरै लास्ट खनायावसो नालाय बे गियारा बेबायदि आरो दे गियारनि गियार सोनायनि फर्मुलाया दा गियारल' सोनानै जाया क्लाचबो बाहायनांगौ नोंथाङा जै बेखौ सोलायनोबाथाय जै बेखौ दांबाथाय नोंथाङा क्लाचबो बाहायनांगौ दे बेखौ गियार प्लास माइनास बा निउट्रेल खालामनो नागिरबाथाय क्लाचखौ बाहायनांगौ दे क्लाचखौ गाबाय फुल गागदो नांगौ दे बेखौ मालाबाबो हाफ क्लाचाव हगारनो नाङा मा सिफायनो नाङा गियार सोलायनो नाङा बेयावनो क्लाच प्लेट थाङो मा थाङो क्लाच डिस थाङो आरो क्लाच बे क्लाच प्लेट थाङो होननाय खोनायोना मानसिफोरनि माबाया बाइक बायदिसिनाफ्रावबो थायो क्लाच प्लेटआ बिदियावनो गाज्रि जायो आरो माने फुल बेसेबां दं नांथाजासे बै माबायाव नांहैजासे गानांगौ क्लाच गानायनि नियमा बेबायदि दे ओमफ्रायसो गियार सिफायदो फार्स्टआवनो क्लाच दे क्लाचनि उनावसो गियार सिफायनांगौ स' क्लाच गाबाय 1 नम्बराव होबाय दे दाना नेक्स्ट गारिखौ माबोरै खारहोजेनो ना थ' फार्स्टआव खारहोनायनि सिगां स्टार्ट खालामग्रोनांगौ फार्स्टआवनो नोंथाङाथ' साबिखौ बख'नानैसो लागोन नालाय नोंनावसो थागोन सिट गाहायनिफ्राय गाखोबाय ड्राइभार सिटआव जिरायबाय ओमफ्राय नोंथाङा गारिखौ इगनिसन अन खालामबाय टिट गाबबाय इगनिसना अन जाजोब्बाय बाय नै गासिबो मिटार सिटार सालु जाजोब्बाय थिगैनो दङ अबेबाफोर माबाफोर सिगनाल होदों नामा नायदो साबि सोखांनायनि उनाव अइल प्रेसारा माबायदि दं आरो बार माबाफ्रा बे एयार प्रेसारफ्रा माबायदि दं माने साबि सोबाथाय खिथाबाय थाखायो आरो बाव खमबा बेयाव ल' एयार प्रेसार खिथाबाय थागोन माने नोंना बारा खम टेंकियाव बा थाव खमबा थावा खम बेफोरबायदि दाथ' बे थाव मिटार गाज्रि नालाय बेफोरबायदि खोन्थाबाय थायो आरो दानि गारिफ्राथ' एडभान्स गोजा टेक्न'लजिया बिराद फास्ट दानिया BS6 गारिया बिनि उनाव साबि सोखांनायनि उनाव नोंथाङा इन्जिन स्टार्ट खालामनांसिगौ ना होमबा क्लाच गादो गारिखौ निउट्रेल खालामदो निउट्रेल गेजेराव दोननांगौ दे निउट्रेल माने गारिया खारा बाहाय निउट्रेल थाबाथाय इसिबां एक्सिलेटर गाबाबो माने गारिया खारा आरो दे निउट्रेलाव थाबाय नालाय निउट्रेलाव दोननोबा नै ओरै नारबा ओरैबो गियार बे निउट्रेल ओरैबो गियार नांबाय बे गेजेराव थाबाय निउट्रेल दै माने नै ओरै नारबाथाय गियाराव नांबाय ओरै बोबाथाय निउट्रेल थाबाय आरो ओरै नारबावबाथाय गियाराव नांबाय माने गियार निउट्रेल गियार निउट्रेल गियार मोनथाम दे गेजेराव गेप दङ बुजिबाय दा गियारनि माबाखौहाय सोरबा बुजायखौ कमेन्टआव खिथा दे गियारखौ आङो उनाव भिडिअ बानायफिनगोन क्लाच गानानै फार्स्ट टाइम क्लाच दे क्लाच गाबाय नोंनाथ' हेन्ड ब्रेकआ अनखा नालाय ओमफ्राय गियार निउट्रेल खालामबाय
गियार निउट्रेल खालामखांनायनि उनाव दाना स्टार्ट खालामबाय इन्जिनखौ स्टार्ट खालामनानै नोंना एयार प्रेसार खमबा एयार प्रेसारा दावखोगोन आरो लासैनो स्टार्ट जाग्रोमोना सोरबा एं गायना बिराद गाब्रुङो स्टार्ट जाग्रोमोना बिदि गाननाङा दे गारिखौ माने कल स्टार्ट खालामनांगौ माने स्टार्ट जाखांबाथाय एक्सिलेटाराव आथिंखौ दोननाङा एक्सिलेटार गानो नांखाया बिदिनो 10-20 सेकेन्डसो गारि फिसाबाबो आरो ओमफ्राय गारि गिदिरबाथ' ओरैनो 1 मिनिटसो थाहोनांगौ एक्सिलेटारखौ गानो नाङा दे सोरबा जै स्टार्ट जानाय लोगो लोगो एकदम गाब्रुंना होयो स्टार्ट खालामनाय लोगो लोगो बाइकफोरखौबो साब्रुंना होयोना आं बिनि एग्जाम्पल मोनसे खिथानि बियो माने बै मेनुवेल बुकआव थाखायो बेबायदि खालामनो नाङा होननानै लिरनाय थाखायो गोदान गारि बायबा माने मेनुवेल बुकआव मोनफाखायो आरो बेखौ फराया मिथिया मानसिफोरा स' माने मानसियाबो बिसिनायाव उन्दुबाय थानानै एकदम सिखारग्रोमोना डाइरेक्ट खारनो हायाना नों दसे सिखारगोन होनगोन ओमफ्राय माबा माबि सानगोन दसेबाबो बिसिनायाव एकदम माबा जायोना सिखारग्रोमोना स' बेबायदि मोनसे आरो ना डाइरेक्ट सिखारनानै खारोबा माबायदि जागोन मानसिनि हालोदाबो नैबेबायदि आरो स' मेनुवेल बुकआव लिरनाय दंखायो बेफोरबायदि माने स्टार्ट जाग्रोमोना गारिखौ साब्रुंनो नाङा एक्सिलेटार गानो नाङा आरो गारि फिसाफोरबाबो कारफोरबाबो मेक्सिमाम 20 सेकेन्डसो दसे थानानै साउन्डआ सोलायखायो माने साउन्ड गाबनाया दस्रा जाखायो मोजां खोनासंनांगौल' माने गारियाबो दस्रा साउन्ड होयो दे गारिनि साउन्डखौबो बुजिनांगौ माबायदि साउन्ड होगासिनो माबायदि गाबदों गारिया बेखौबो खेल लानो रोंनांगौ माने सिगां साउन्डआ माबायदिमोन बेबायदि आरो बेनो माने स्टार्ट खालामग्रोमोना गारिखौ एक्सिलेटार गानो नाङा दसेबाबो माने कल स्टार्ट जाहोनांगौ दे स्टार्ट होखांनायनि उनाव दाना आं स्टार्ट बन्द खालामबाय दे माने बिराद दावराव गाबगोन ना स्टार्ट होखांनायनि उनाव नोंथाङा हेन्ड ब्रेकखौ बोख्लायबाय बे अन अफआ थाखायो दे लिरनाय थाखायो अनबा हेन्ड ब्रेकआ अनाव दङ नांनानै दङ अफबा हेन्ड ब्रेकखौ डाउन खालामबाय आरो बेबायदि दे ब्रेक गानांगौ दे हेन्ड ब्रेक बन्द खालामबाथाय ब्रेक गादो ब्रेक गानानै क्लासखौ एकदम गाखोजोबदो फुल एंगेज दे क्लासा फुल गाखोजोबनानै 1 नम्बर लगायदो 1 नम्बर लगायबाय ओमफ्राय आखाया फारसे स्टारिङाव थाबाय ओमफ्राय ओरै ब्रेकखौ लासै हगारनानै क्लासखौ ओरै लासै हगारबोदो दे क्लासखौ ओमफ्राय एक्सिलेटारखौ एसे गादो ओरै एसे गानानै क्लासखौ हगारहोलां एक्सिलेटारखौ एसे गाहोहोलां गारिया खारबायबाथाय क्लासखौ हगारजोबदो पिकआप लाबाथाय गारिया पिकआप माने बेखौ होनो दे बे मारै खिथाबावनांगौ जाखो बेखौ जेनेबा बुं बे बाइकआव जाया होमबा बेबायदि आरो दे बे पिकआप लाहैबाथाय बोलो मोनहैबाथाय नेक्स्ट गियार गानोबा मा एक्सिलेटारखौ हगारनानै क्लासखौ फुल इंगेज खालामलायबाय गारिया खारगासिनो दे बाव नायनो नाङा मेगना ओरै नोजोरा बेयावसो थानांगौ ओमफ्राय एक्सिलेटारखौ फुल एंगेज गानानै एक्सिलेटारखौ हगारनानै क्लासखौ फुल गागदोजोबलायबाय फुल एंगेज ओमफ्राय ओरैजाय थागासिनो नालाय नोंना आखाइया आगदानावबो थागोन आं दा केमेरा हमदों नालाय फारनैबो आखाइया थागोन मेगन नोजोरा ओरै थागोन लामाथिंजाय थागोन ओरैजाय ओमफ्राय नोंहा 2 नाम्बार लागायनांसिगौलाय 2 नाम्बार लागायबा नै आखाइया ओरै नङा दे ओरै नङा ओरै लानांगौ 2 नाम्बाराव नै माने नोंना हरै नारख्लिंनांगौ नालाय नोंथ' ओरै खायलें जालायनानै नारख्लिं हाया गोरा जायोना गियार लेबारफ्रा ट्राकफोरनिया स' 2 नाम्बार लगायबा ओरै लादो आखाइखौ नै ओरै लादो टेक बोदो निउट्रेल जाबाय दा ओमफ्राय ओरै नारख्लिंदो माने बांद्राय जर होनाङा बिदि आखाइखौ बिदि लायबा नै बिदि लाबासो ओरै नारख्लिंनांगौ जायो बिदि लाबा हारसिं थांखायो आरो 2आव बोदो 2 नांबाय 2 जाबा ओमफ्राय एक्सिलेटारखौ लासै बाहाय एसे स्पिड हगारजायो आरो 2 नाम्बाराव एसे ओरै लासै हगारदो ओमफ्राय एक्सिलेटारा बेखौ हगारखांनाय लोगो लोगो एक्सिलेटारखौ गाना होफिनदो खेबसेनो ओरै गाथारनाङा दै एक्सिलेटार गानायनि नियमफोरा ओरै लासैल' दै एकदम ओरै गानो नाङा बिदि गाबाथाय गैला आरो गारिया हाबलांबाय बबेजोंबा लासैल' आरो दे एक्सिलेटार गानायनि नेमा बेबायदिनो 3 पिकआप लालांबाथाय 4 5 6 होलांबाय आरो बेबायदिनो दे दाथ' नोंसोर गोदान सलायनायाव डाइरेक्ट 5 6 सलायनो नाङा
2 3 4नि गोजौआव थांना आरो ओरैनो लार्निं नालाय दा लामायाव सलायनाय मानाय बा फिल्डफोराव ग्राउन्डफोराव सलायनाय बेफोर समाव 4 नाम्बारनि गोजौआव सलायना आरो कन्ट्रल जाया दे 4 नाम्बारा बहुत 4 नाम्बारसिमावनो बहुत पावार दङ दा अबावबा ब्रेक माने थानांसिगौलायनो ब्रेक गानांगौ फार्स्ट टाइम गारिया रानिंआव दङबा दे सोरबा सोरबा डाइरेक्ट ओरै क्लास गाना होयो ओमफ्रायसो ब्रेक गायो बिदि नङा दे फार्स्ट टाइम ब्रेक एकदम बे आथिङा रेजें जानांगौ आगदानिया मोननै गानांगौ नालाय एक्सिलेटरजों ब्रेकजों मोननै गानांगौ बे आथिङा दे फार्स्ट टाइम ब्रेक जै नों सोरबा बारस'दों बबेजोंबा आखि आगदा लानांगौ ओमफ्राय लासै खालामनांगौ बेखौ स्रा हगारनांगौ एक्सिलेटरखौ ओमफ्राय डाइरेक्ट ब्रेकआव थानांगौ आथिङा ब्रेकआव थानानै ओमफ्राय एसे स्ल' खालामनांगौबा ब्रेक गाबाय ओमफ्राय क्लाच गानानै आरामसे ब्रेकखौ लासै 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 गालांनानै जेन'बा एसे गोजाननिफ्राय एडभान्सनिफ्राय गाखागोन नालाय नोङो माबायदिसिमाव थाहैनांगौ बे हिसाबजों ब्रेकखौ गालांनांगौ आरो ओमफ्राय क्लाचखौ फुल इंगेज खालामदो गियार माइनास खालामदो माने नोंहा 4 नाम्बाराव थांबाय थादों जेन'बा नोङो एसे स्पिडाव ओमफ्राय नों बैयाव बबेजोंबा लाखिनानै आखिजों हाबनांगौबा लाखिहैनांगौ जायगा दं बैयाव गियारखौ माइनास खालामदो माइनास खालामनानै 1 बा 2 आव लगायदो आरो थाथ'नानै खारफिननायबा माने थाथ'बाथाय फुल माइनास खालामनांगौ 1 आव लगायफिनदो गियारखौ हा ओमफ्रायसो आरो 2 3 जालांलायबाय जाफिनलायबाय आरोबाव माने थाहैबाथाय माइनास जानांगौ गियारा ओमफ्राय स्पिडाव जेसेनो खारलाङो एसेनो प्लास 5 6 बारायलांबाय थाबाय आरो ओमफ्राय जेसेनो ब्रेक गानांगौ ब्रेक गानांबाथाय माइनास जायो गियारा खमाव माने लासैबानो गियार खमाव खारहोनांगौ आरो गारिखौ जेनेबा अबेबा हाखर हाला दं नोंथ' स्ल' खालामगोन ना ब्रेक गाबाय स्ल' खालामबाय गियार माइनास खालामबाय 2 बा 3 आव सोलिबाय हाखर हालायाव बे अफर'ड जायोना गोजौ गाहाय बेफोरबायदियाव लासै 2 नाम्बार 3 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार बिदि होनानै थांबाय आरो आरामसे दे एकदम गोसोआव ला दे बे आगदानि आथिङा रेजें जानांगौ मोननै गानांगौ नालाय ब्रेकजों एक्सिलेटरजों मोननै खामानि मावनांगौ बे आगदानि आथिङा आगसिनिया बे मोनसेल' क्लाचल' आगदानिया मोननै खामानि मावनांगौ एकदम रेजें जानांगौ बे आथिङा थाबथानो मोना जेरावबो आरो जुथा गाननांगौ गारि सलायबा सालानबो दानो सेन्देल गाननानै सलायबाथाय दे आं दा थादों नालाय जुथा गानाबा सलायनो मोना आरो गारिखौ रुल्सआवहाय माने स्लिप जाजानो गिनांगौ आथिं गोजा सलायजायो ओमफ्राय जुथा गाननाया एकदम सेफटि आरो जुथा गाननांगौ ओमफ्राय बे आथिङा रेजें जानांगौ आगदानिया एकदम बेखौ मोननैबो बाहायनो हानाय जानांगौ ब्रेकआ एकदम माबा मोनसे सोरबा बारस'गोन मागोन आरो बबेजोंबा टार्निं फैगोन सोरबा गारि सालायथेगोन एकदम ओरै स्पिड जाथारनांगौ बे आगदानि आथिङा ओरै ब्रेकआव थांदोलाय ओरै थादोलाय माने एक्सिलेटर गादोलाय बेबायदि आरो रेजें जाथारनांगौ बे आथिङा दे फार्स्ट टाइम ब्रेक गोसोआव लाथारनांगौ ब्रेक एकदम बावनाङा बेनो मेना ब्रेकआ दे बायसान्स सट भबिसतआव एकदम जेबो गानो रोङाबाबो नों बावबाबो ब्रेकआ गोसोआव लाथारखा फार्स्ट टाइम ब्रेक नोंथ' गारि सोलोंबा खारब्रेदों ना मा मिन्थिनाय नङा ओमफ्राय बै अस्थादा नोंखौ फोरोंग्राया बे आन्दाज लाबाय थागोन ओइ र' लासै ब्रेक गा होनगोन होमबा नों बावना आरो ब्रेकआव लासै आरो थोम गाननाङा ब्रेकखौ लासै माबायदियाव थायो बेखौ आन्दाज खालामनांगौ ब्रेकखौ मिथिबाय नोंखौ फोरोंग्राया खारब्रेनाय मोनबाय थागोन बेबायदि जायो दे ओमफ्राय ओइ लासै होनबाथाय नोङो बांद्राय उल्थां फाल्थां सलायबाबो रागा जोंगोन ना बे फोरोंग्राया फोरोंनो बायो बेखायनो लासै सलायनांगौ आरो दे माने गिनाय मोनो फोरोंग्राया दे ओमफ्राय बाखि नोंनाथ' गारि खारबाय थाबा नोजोरा ओरै लुकिं ग्लासाव थानांगौ उनाव सोर फैगासिनो सोर मा ओरै बेबायदि जानांगौ दे नोंना नोजोरा उननिखौ नुहुरदोंना दा दरा दङ नालाय ओरै दर फांबा नुहुरजोबगोन आरो बेलाय उनजों सोर फैगासिनो सोर अभारटेक खालामनो नागिरदों ओमफ्राय नोंनि उनाव गारि खारगासिनो नामा बेखौ एकदम खेल लाबाय थानांगौ दे बे उनाव सौग्रावलाबायनाय जायो ओमफ्राय अभारटेक खालामनायाव एक्सिडेन्ट जायो नै बेफोरबायदि जायो नालाय बिराद खेल लानांगौ नोंना मेगननि नोजोरा बाव थानांगौ हौरैजे थानांगौ आखिथिंजायनो बांसिन डेन्जारसिन जायो आखिजों बाइकफोरा बारनो नागिरो आखिजोंल' लायो बाइकफोरा मा बुंनो आरो यार आखिजों नोजोर थाबाय थानांगौ लुकिं ग्लासा बैलाय नुहुरदोंना लुकिं ग्लासजों बेजों नोजोर थाबाय थानांगौ आखिजों ओमफ्राय ओरै सिदा बेजों नोजोर थानांगौ ओरैजों सोरबा ग्लास मोननैजों बोरै नायो होनना बुङो ग्लासा बेजों नायनाङा नोंना नै बेजोंल' बेनो मोनसेजोंनो माने माबा खालामनांगौ आरो दे बैजों नायनानै सालायनो नाङा बै ग्लासजों नैबे मोनसेजोंनो जाजोबो सरि
मानसिफ्रा बेखौबो मोनसे कनफिउस जायो आं गोबां गारि फोरोंबाय माने हिसाब मोना आरो लामाखौहाय दा स्टारिंजोंबो लानो हायो दे हिसाबखौ दा बै खुन्थिया थंनै नुदोंना न'नि दा बे एकदम गेजेरजों हाबगोन आरो बे ओमफ्राय दा बै ग्लासखौ नायहरोबा गेजेरजों हाबा बायदि नुयोना नै दा नै बेनि हिसाबजों आरो बियो बेनि हिसाबजों नै गेजेरजों हाबगोन एकदमबारे सिदा थाङोबा दे स्टारिंनि हिसाबजों लानांगौ माने नों जिरायनाय पजिसनजों ओरै सिदा आरो नोंनि हिसाबा बिदि जानांगौ ओमफ्राय ब्रेक गियार बास दे नोंथांमोनहा बासफ्राव ट्रेभेल खालामबा गोलोमजोब्बाय बिराद गरमलै नोंथांमोनहा बासफ्राव ट्रेभेल खालामबाना सिगाङाव गाखो दे सिगाङाव थानो सेस्था खालाम ओमफ्राय माबोरै सलायो ट्राकआवथ' बांसिन गाखोलाबायनो मोना नालाय बासाव नोंथांमोना सिगाङाव थानो हायो बिहिरबाबो सिगाङाव थानो कुसिस खालाम सेस्था खालाम थ' सिगाङाव थानानै गियारखौ माबोरै सिफायो माने ओरै ड्राइभार खाथियाव बनेट दंना बाव जिरायनानै नायबाय था नोंथांमोना आन्दाज मोनगोन ओमफ्राय क्लाच मारै गायो अबेयाव गायो अबेयाव गियार माइनास खालामो अबाव प्लास खालामो बेखौ आन्दाज लाबाय था दे नोंथांमोनहा बासाव गाखो अबावबाफोर ट्रेभेल खालामोबा बासजों थाङोबा सिगाङाव गाखोबानो जाबाय दे बाय सोरबा नै ओरैबायदिबो ड्राइभार दं माने आथिंखौ क्लासनिफ्राय बोखारनो हाया ओरै क्लासाव दोनबाय थायो खिन्थु बे बेड हेबिट दै मोजां नङा बे आइडिया माने मा होनो बेखौ हेबिटआ मोजां नङा दे बे आददा माने बानिया बे क्लासाव ओरै दोनबाय थायोना सोरबा बोखारनोनो गियो गियार सिफायखांबाथाय आथिङा ओरै बोखारनांगौ दे क्लासनिफ्राय क्लासाव ओरै थायोबा माने रं पजिसन बियो कम्पानियावबो रेजेक्ट जागोन इन्टारभिउफ्रावबो बिदि होनो मोना ओमफ्राय माने मेनुवेल बुकआवबो लिरनाय दंखायो क्लाच पेडेलावहाय आथिंखौ दोनबाय थानो नाङा होननानै माने बे क्लाचाव प्रेसार मोनहैयोना बेनि थाखायनो माने बिराद ओरै भाइब्रेसन जायो ओरै बाज्ल'नाय जायोना ओरै गानाय जायो आथिङा प्रेसार मोनहैयो बेखायनो क्लाचावहाय आथिंखौ दोननो मोना गियार सिफायखांबाथाय आथिङा बोखारनांगौ आरो ओमफ्राय सोरबा ओरै गियारावबो हमबाय थायोना आखाइखौ बेबो रं दे गियाराव हमबाय थानो आखाइखौ माने गियार बै माबाया मिलुमिन ना मा होनो बे माबा दं मोनसे एसे मेकानिक लाइननि बेहाय दोनबाय थानो नाङा बेखौ आखाइखौबो बेयाव लानांगौ मोननैबो दे आखाइ थाइनैबो बेबायदि ओमफ्राय नों गियार सिफायनोबाल' गियाराव दांबाय क्लाच गाबाय बे आरो दे क्लाचाव आथिंखौ दोनबाय थानो नाङा नोंथांमोनहा गारि गाखोयोबा विंगार बा पेसेन्जार गारि बा बासफोर गाखोयोबा सिगाङाव गाखोनानै नायनो सेस्था खालाम स' आइडिया मोनलाङो एसे बेनोसै आरो गारि खारहोजेननायनि आइडिया दाथ' बाव पार्किंआव दङ ना गारिखौबो माने सलायथारनानैबो खिथानो उसुबिदा बेनो आरो फार्स्टआवहाय माने नोङो ड्राइभिं स्कुलफ्राव ट्रेनिं लायोबा नोंखौ फार्स्टआव गारियाव लांनानैबो खिथाया माने ब्लेक बर्डआव बर्ड दङ ना बेहाय लिरैसो फोरोंबाय थागोन माने बे बर्डआव नोंनि गियार पेटार्न मा पेटार्न क्लाच माबा माबि सेस बर्डआव लिरैसो फोरोंबाय थायो आरो कर्स लानायावहाय बिदि डाइरेक्ट गारियाव लाबोनानै नोंखौ फोरोङा मालाबाबो दे जों कर्स लानायथ' बेबायदिनो दाथ' माबायदि सोलियो मिथिया खिन्थु बेबायदि आरो डाइरेक्ट नोंखौ गारियाव लाबोनानै फोरोंफैया 1 मास बा सप्ताथामनि उनावसो गारियाव लाबोयो क्लास जाबाय थायो फार्स्टआव क्लास स्कुल बायदि दे बर्डआव लिरैसो फोरोङो खारहोजेननाय फर्मुलाया बेनो स्टार्ट खालामबाय क्लाच गाबाय गियार लगायबाय ओमफ्राय एक्सिलेटारखौ लासै गाबाय ओमफ्राय क्लाचखौ एक्सिलेटार गानायजों लोगोसे क्लाचखौ लासै हगारबाय बे एक्सिलेटार जाबाय बे क्लाच आं आखाइजों खिथाथारनोसै माने बुजिनो मोना ना बेयावबा नायनानै बेखौ एक्सिलेटारखौ लासै दाबायबा क्लाचखौ बोखोबाय थाबाय आरो ओरै लासै आरो बे जेसेनो दाबायलांगोन एसेनो साउन्ड जालांगोन एसेनो पिकआप जालांगोन ओमफ्राय क्लाचखौ हगारलांगोन लासैनो ओमफ्राय जुदि नोंहा पिकआप जाबायबा गियार सोलायनोबा क्लाचखौ गादोलाय एक्सिलेटारखौ थ्रा हगारदोलाय ओमफ्राय लासै आरो हगारलांफिनदोलाय बेबायदि आरो दे माने ओरै लासै गालांबाय थादो ओमफ्राय क्लाचखौ लासै हगारलांबाय थादो ओरै लासै हगारलांबाय थादो ओमफ्राय जेब्ला पिकआप मोनो गारिया एक्सिलेटारखौ स्रा हगारदोलाय ओमफ्राय क्लाचखौ गासोदोलाय ओमफ्राय गियार सोलायदोलाय ओमफ्राय एक्सिलेटार गादोलाय क्लाचखौ हगारदोलाय बेबायदि दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो नोंथांमोना जुदि माखौबा बुजियाखैबा कमेन्टआव खोन्थानो हागोन ओमफ्राय इन्स्टाग्रामावबो थांनानै नोंथांमोना फल' खालाम आं आपडेट होबाय थायो स्ट'रि लागायबाय थायो फिसा आपडेटखौ इन्स्टाग्रामाव जाय बिथांमोनहा फल' खालामाखै थांनानै फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय आपडेट मोनबाय थागोन इन्स्टाग्रामावहाय
स' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो जुदि नोंथांमोनहा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो 1K लाइक जानांगौ बियो दे होमबासो बिनि उनाव आं डाम्पारनि भिडिअखौ बानायगोन माबोरैहाय सलायो डाम्पारखौ माबोरै गियार लागायो माबोरैहाय आनलड खालामो माबोरै डिफेन्सियेल लक लागायो माने डिफेन्सियेल लक दङ ना 4 व्हीलबो होनो 10था साखा नालाय स' बेखौ नोंथांमोननो आं भिडिअ बानायनानै खिन्थागोन स' नोंथांमोना 1K लाइक खालामनांगौ शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ दे बाय बाय